라임은 마 골배 라마 사마 삐비 마콜 살아바이는 자크 आंहालाय आंनि मोजां मोनलायनायनि सिनायथिसो होदों दा मानसिफोरनो आंहालाय मोन्थाय दंखायोना गावनि मोजां मोननायखौ बयनिबो सिगाङाव खिन्थानानै लानो गारिखौथ' सालायनो मोजां सालायलै आं गिलायलांबायलै आरो बैसोरो बडिगार्ड सानैखौ मा खालामदों नोङो नुबाय बाइकआनो बिसिना जोंनि गारि सिङाव साफैसै बिदिखि सालायजायोलै गावसोरबो थैगोन आंखौबो बुथारगोनलाय बिसोरो 삐비 नोंलाय मानि इसिबां जिंगासिदों दे जोंलाय सोरजों सौदावलाबायनांगौ जाखो लामायानो माथो हनै गंसेबो ट्राफिकआनो गैखाया गारियानो गैखाया ट्राफिकबो जाम जाखाथाराखै आं आफानो खिन्थाहरखाथारदोंना दहायनो जों बेजों थांगोन माने जोङो लामाखौ क्लियार नांगौ होननानै आफायाबो होनहरखादों जागोन दे होननानै ओंखायनोथ' नै गारियानो गंसेबो गैखाया मा सोरजों सौदावलाबायनांगौ जाखो आरो गिनाङाना आं मोजाङै सालायखायो गारिखौ आंहा ट्रेनिं लाखानाय गारि मोजाङै सालायनायनि आरो नोंनोथ' मिथिखागौ दा आं नोंखौ बेसेबांदि मोजां मोनो नोंनाव मोनसे दागो जायोबानो आंहा बेसे दुखु जायो बेयाव आं नोंखौ बोरै एक्सिडेन्ट खालामलाबायनानै बोरै गिदिर खैफोदाव खोलैनांगौ जाखो मिथिखाया जाहैबाय नोङो आं दि नोंखौ बेसे मोजां मोनो नों माबा मोनसे जायोबा आंहा मा जागोन नों बेखौ सानदों दोन बे नोंनि जिला जिथा डायलगफोरखौ आंनि खाथियाव मारिनाङा बेयाव जायाफ्रामा आं हले गिलायलांबायलै बैसोरखौ एसे गोजानाव थांसिन मेडाम बिनि खिन्थाना जोंबो मोजाङै गारिखौ सालायनो रोंखायो होननानै गिनाङा होननानै नोंसोर सानैबो सिरि थाथ'लाय खोनासंबाय आं नोंसोर सानैखौ दहायनिफ्रायनो फे होनबोगासिनो आरो दहायो नोंसोर बुंनाया बेखौ दामदों होननाया बेनिफ्राय दाय दंबावोसो नोंसोरखौ न'आव मोनहैग्रोनानैसो नायगोन आं र' मा जायो जालायबाय थालै आंखौ न'आवल' दोननो थादो एखेबारे नोंसोरजों थानो सुखुथारला आङो ओइ भाई जों एलियन नङाब्रा जोंनि ग्रुपआ एलियन नङा जोङो थानो सुखुलायो ओइ नोंसोर सानैया बांद्राय जाथारबाय दे नैबे एमएलएनि फिसाजोनि अर्डारखौ जेबो खोनासङा माथो नोंसोर बारा जाथारबाय नोंसोरखौ खामानिनिफ्राय होखारहोगोन आं र' आफाजों ओइ एक्सिडेन्ट जादोंलै आं बाथारबाय दे नोंसोरो नांलाय गारि सालायनाय मानाय आं गिलायलांबायलै सयथिबो आरो सिथाब गारि सालायनाय एफा बिदि सिथाबनानैसो गारि सालायोलै माइरिबो गावसोरबो थैगोन आंबो थैसिगोनलै सयथिबो आयै अबयसे थैबासो सान्थि जासिगोन बायदि मोनखाबाय आं ओइ मा जामा बायदि खोथा होनगासिनो नोङो माखौ थैलाबायनांगौ जाखो आं मोजाङै सालायगासिनो होनबाय दा माखौ इसिबां गिदों नोङो ट्राफिकआनो गैखाया मोनसेबो गारियानो फैखायाखै माजों सौदावनांगौ जाखो लामायानो बेसेबा गुवारखा माथो खलथायानो गैला नोंना बे खर'आनो गोबोरखियानो ज' जाजोबनानै दं नालाय नों ट्राफिकखौ साफा खालामबाबो बेयावथ' मोसौ माबा माबि थागोन ना लामायाव मोसौफोरजों सौदावहैबा मा जागोन बेखौ सानदों नोङो मोसौफोरजों सौदावहैनानै हाखराव गलांबा मा जागोन नोङो आथिं आखाइ थैबाथ' थैबाय लस गैला दे आथिं आखाइ बायनानै थानांगौआ मा जागोन सोर नायगोन आंखौ आं नायगोनथ' बेबि नोंखौ नोंनि आथिं आखाइ बायबाबो नायगोन आङो है नोंसोरजों रायलायनानै है बाबायलै आं सयथिबो जिखुनु जाया आंखौ दोनहैदोल' न'आव आं एकदम असान्थि मोनथारबाय दोनहैयाबा खिन्थु बारजुमसिगोन आङो जासिगोन दे दोनहैसै आङो खिन्थु गाबोन हले आं फन हरबा थिखोनांगोन आरो मिन्थिबाय समफोर डेटिंआव थांफिनगोन दे बेबि जोंहा गाबोनलाय मानो थाङा गाबोन नै आंहा आफाजों माबा एमएलएनि माबा बै लोगो फैदोंनो सोरबा सासे माबा बिसिनाव माबा बार्थडे पार्टि दंनो बेयाव थांफानांगौनो ओंखायनो आं गाबोननो थांनो हानाय नङा डेटिंआव बेबि आं समफोर थांफागोन दे नोंजों डेटिंआव नों फैयाबाबो नोङो एसे रेडिल' जानानै थादे आं खिन्थाहर आरो आंनि खिन्थाहर रेडि जाखांबा आं नोंखौ लायनानै फैगोन नोंसिनि न'निफ्राय गारि लानानै थांगोन आं नै फाग्लिफोर मायाव थांनो नागिरखो नोंसोरलाय जेरावबो थाङाहाय आब' नै बाजारावनो थांनो नागिरदों फिसाजोनि एसे माल बुस्थु लानानै फैनो गस्लाफोर लानानै फैनो आं बाजारनिफ्राय नै आब'मोन खोनायाखै नामा नोंसोरो माबा बैसिना बिबारियाना माबा लावथायनाव खारसनहैदोंमोननो खारसनहैनानै लाखिजायासैनो फाग्लिया थिनहर जाफिनबाय नै खामानि रोङाबा रोङा फैदों होननानै इसेबां लासिंसिंखा नोंलाय अबेनिफ्राय बोरै खोनाबोखो खोनायाखै जाहैबाय आंहा माबादों नै बिसिनि माबा थिं होथेलायोना बिस्रा बेराखौ बेजों माबा थिंनिफ्राय ओरैजाय गब्लंजों नारखुमादोंमोन आङो मा दावराव जादों होननानै बेयावनो नुहुरदों फाग्लिहाय नोंबो हाथारगौ मा नाहरखुमायो मालायनि न' न'नो मा फाग्लि जालाबायनांगौ
बेफोरखौ एसे खबर लायाबा आरो माबा नोंसोर खोनायाखै नामा नै आं सासेखौ बाजाराव थांगोन होननानै बै नानि बिमाखौ बाजाराव थांगोन होननानैसो गोसोखांबावबाय माबा दानसारों बिमाया मालाय गुवाहाटियाव थाहैनानै दाना जा स्टेन्डार्ड जाबायनो मानिफ्राय फैसा मोननानै गोदान गोदान गानोथाय माबा सना माबा माबिबो जा माबा बायसोदोंनो रान्दि हिनजावानो अबेनिफ्राय इसिबां फैसा मोनोथाय बियो आं हले खोनानाय मथेथ' माबा गाज्रि गुजिसो खोनादोंहाय बेखौ मानसियाबो माबा हस्पिटालावसो मावखायोना माबा माबि लाइनथिंसो खोनादों आङो माबा औहाय आब' बेथ' साननो गोनां बाथ्रा बेखौ बबेनिफ्राय इसे फैसा मोनोथाय माथो फिसायनि पेन्सनाबो माथो खमथारहाय बेयावनो माबा जा गोदान गोदान गानो गोदान गोदान माबायो जा माबा फेसबुकफ्रावबो नुयो वाट्सआपावबो नुयो आयु जोंहासो गैयाहाय हा हस्पिटालाव थाग्राफोरखौलाय मिन्थिखायो दा नोङो आरो बेथ' फिसाय गैबावोसो बेबा मा सोरजोंबा मा लाइन जागासिनो बिदि लाइन लायाबाखि बबेनिफ्रायबा आखायाव फैयो दरमाहायाथ' गैखाया बे साफा खालामग्रा हासिब सिबग्रा मानसि नालाय बेसेबां दरमाहा जानांगौ जाखो दे सोरजोंबा माबा मोनसे गन्डगलसो दंखायो बे आयु मेलसो खालामदों आरो नोंसोर बे लामा गेजेराव इसिबां दिगदारनो एसेथ' लामाखौ हगारनो हायोना नोंसोरो मानसि फैगोन गारि फैगोन मा फैगोन ओमफ्राय बेयावनो दा सौदावलांबाय मालायखौ दायहैनोसैलाय आरो नोंसोरो हगार लामाफ्रा ओइ नांथालि जोंखौ दाहोन मिन्थिबाय गावबा आखला सोलायनानै ला खारसनहैलाबायनानै लाखिजायो आयु मा नांजादों नोङो आरो सोर खिन्थाया नोंनो आं खारसनहैयो होननानै जायाफ्रामा बेफोरखौ खबर लानोबा नोंसोरो एखेबारे दंथारो आरोना ओमफ्राय नोंहालाय मा नोमफा नांग्रांनायनि बेयावलाय मानो माइरं जाफैलाबायखो गोदाव सोरावनो माइरंखौ न' सिङाव जावहैनो हायामोन ओइ दाउज्रोम लाजिथाराबो नोङो खारसनहैबा हैनानै आरो मालायखौसो उल्था होनफिनलायबावदों आरो खोनासंहोलायबावदों बेफोरबायदि मानसिखौ एखे खानायाव हमना बुद्रुनांगौहाय देलाय दंबा थास खालामनानै लालाय खनसे थाव सोबानां ना गुरहैनाय मानसिया माने बेयाव डायलग मारिनो बेयाव थाथ'दों आरो ना गुरखांबाय थानानै न'फ्राव आराम दुगैनानै थाहै नोंसिना बिदिनो खामानियानो जेबो खामानि गैखाया नालाय मालायखौ रायखुमानानै थांजोबो लामाखौ हासिबाय थादों ना बारना दावखिजोनानै हाथायखौनो गहोजोबनानै थांगोन आं बालबुरै आरो नोंहालाय माने बे गथ'खौ लानानै बेयाव रायखुमाबाय थानांगौ गथ'फोरनि माइन्डफोरखौनो गाज्रि खालामजोबसिगोनहाय बिमा जानानै अलसियानखा नांथालिया हनै बुंनायखाय देहायाव नांथारदों जों बुंनायखाय बेखाय नोंसोर गासिबो थांसै आङो आरो बे गथ'फोरखौ लानानै बिदिनो रायखुमानो गिदिर रायखुमा नोंस्रा मिथिबाय निउ जेनेरेसनखौ दाफोरोंखा बेफोरबायदि गाज्रि हुदाफोरखौ हा मानो फोरोङा जानांगौ जाखो बिस्राबो जोंनि हिनजाव जाथिनि माबाखौ बिसोरसो लाखिगोन दा लासाव जोंजों थाफादाव बिसोरबोथ' रायखुमानो सोलोंगोन ना आरो बेफोरबायदिजोंसो रायखुमानायजोंसो दाना मोजाङै खालामनो हायोहाय मानसिफोरखौ खायसेखौ नङाबा जाथारा आखलफ्रा रायखुमाबाय दा नोंसोर थांसै आं रायखुमानाय जिखिजाया मा जालाङा जाबाय था नोंसोरो नायदो नुबाय दा जोंखौसो मोद्लिफोर जालायबावो सनमानखौनो होनो रोंखाया देरसिनफोरखौबो होनालाव थायो माजों लाखिजायाखै बियो बिदि आखलनि थाखायनो लाखियाखै खोमा आंथ' मिथिखाथारो